सानैबो थैमारबाय नामा बिसोरलाय? औ थैबाय। थैमारदोंना? थैबा दा थै बेफोरखौ जेबो मिथिला। बिसोर सानैया थांना थानाया जोंफोर सानैनि थाखाय मोजां नङानो मिथिगौना मिथिया? बिसोर सानैया आरो जुदि दा थांफिनो जोंफोर सानैया सेसखा। अब्ला दा माथो खालायनाया हामगोन? मा खालायनो बिसोरखौ फबनानै नांसिगोन। डेड बडिखौ फबनाया गिदिर खोथा नङा, नाथाय फबगोन अबाव? बेसेबां गिदिर सानै मानसिखौ डेड बडिखौ गारियाव थिखांना लानाया इजि खोथा नङाना। पुलिसफोरा हमलाबायबालाय। माब्लाथ' खामानि फैगोन बे एसेबां गिदिर बस्तियालाय? बिसोर सानैखौ बे बस्तियावनो फबना दोनगोन। रावबोथ' गैखाया जोंफोरनि अनगा। बिसोर सानैखौ बेयावनो फबना दोनसै। फैदों अबेनिबा मोजां मोनलायग्रा माथोबा सासेया सासेनि थाखाय थैग्रा। थैदो दा थैदो। सायाव थांनानै रमान्स खालायहैबानो जाबाय दा। मोनसे खोथा जाबायना, आंखौथ' सासेल'सो मानसि फैनो गोनां खोथामोन। दा सानै जानाबाय। दा सानैनिबो आंना बेसेना बांसिगोन, डाबल होनांसिगोन आंनो। मानि डाबल? फैसानि खोथाया उनाव जाबाय थागोन। दालाय सोरथो दंबावो नों आरो आंल'सो। बिसोर सानैया थांखांब्ला फैसा नङा मायबा मोनगोन। बेखायनो माबार बिसोर सानैखौ फबग्रोनांगोन। बे मानसि सासेखौ फोथायनो हाथारालै आङो। मायबा सानहाबनासो थालायबाय बे गाज्रि गोसोनि। मायबा खायलेंसो मायबा सानलायबाय खोमा। बेखौबो फोथायनो हाया आङो। दानसोरां! औ फबनोसै। आंखौ हारसिंल' बुंबाय थागोन नामा? बोदो थिखांदो। आबै लैथो थां। आदा गुथालाबो रायज्लायनो हानाय जाबायनो। थां खिन्थाय थां। आबै हाबिला फैदों होननानै थां। नोमबाजै फैदों होननानै। आबै नाङा दे नों माने बेबायदि खोन्थाब्ला गुथाला रागाबोथ' जोंनो हानाय ना। आङो बेखौ सिरि नायलांगोन दे। माने बिबा मा सानो आंखौ? आरो जुदि बिनो बेरामा बांसिनसो जाबावो, आंखौ नुनानै प्रेसार जुदि बारायो, रागा जोङो, बेथ' मोजां जानाय नङाना। आं सिरि नायनानै थांगोन दे आबै। बियो मोजाङै थाबानो आंबो मोजां। मा होनदों नोङो आबै हाबिला बेफोरखौ? नोङो आबौ गुथालखौ दिनैसिम हमनोनो हायासै नामा? मोनथिगौ देनाय बियो गोरोन्थि खालायदोंमोन, नोंसोर नांज्लायदों। नाथाय एसेबां बेबायदि गाज्रिबो नङा आबौ गुथाला, आं मोनथिगौ। आं बिनि बिबै, आं उन्दैनिफ्रायनो मोनदों बिखौ। बिनि आखलखौ मिथिगौ आं माबायदि बियो। औ बाजै, जेबो रागा जोङा दे आदाया। जानो हागौ नोंसोरनि गेजेराव सानलायनाय गोरोन्थि जादों। नाथाय आदाया बेबायदिबो नङा बाजै। नोङो फैनानै बेबायदि नों जुदि माथो होआलासेनो सिरि नायलाङो, आदाया बेसेबा दुखुसो मोनगोन बियो। नों फैदों, आदाखौ लोगो हम। बेबायदि खालायब्ला खोथाया एसे गाज्रि जागोन बाजै। औ थां माबोरै थां। सानैनिबो गेजेराव जा नांज्लायनाय जादों, गोरोन्थि सानलायनाय जादों, बेफोरखौ मोजां खालायहैदो, मोजाङै रायज्लायहैदो। बेबायदि थालायलायबाय थानांला नोंसोरो। बिहामजो फनखौ एसे बै रायज्लायहरनांगौमोनहाय। बै सिख्लाला बै खबर हरनाया माबा होननाया जेबो रायज्लायहरफिनाखै माथो। मानिबा फिसाज्लानि गैला, नोंसालानि खैदा गैला। जाला बियो खबर हराखैबा मोनथिखा जाला हरला बिसा। बे नोंसाला खरानलाय सोर हिनजाव हरनो बेलाय? ओरैनो मोजां होननानै साननानै हरगोन होनफ्लांदोंमोन बिसा। मोनथिबाय खोमा खरा होननानै, गावसा खरा होननानै खिथायाखैमोन खोमा पलिअ होननानै। दा मोनथिनाय लोगो खबर गैला आरो। सोर हरनो नोंसालाय हिनजावलाय? सोर हरनो नोंसालानो? नङाहाय, बेबायदि नङा। खिन्थाखादों पलिअ माने थाबायनाय एसे नुखादों माथो। बिहाव जानो गोनां बिहावानो लोगो हमना थांखादों। मानो बेबायदि खालायबावनो बिसोरलाय? फसायखादोंना आबा पलिअखौ गावसानो रायज्लायखाबाय लोगो हमनानै। नै जाम्बा जाम्बि नोंसोरखौ थगायलांबाय। ओरैनो नायफ्लाफैदोंमोन, ओरैनो। थगायामोनबा फनखौ हमालासिनो थागौमोन। नोंसोर हरनायावबो आरो हरफिनामोन। थगायबाय, गैला, बावगारदो। नङाहाय बिहामजो, खेबसे थुथारनांगौमोन फनखौ। आं दिनै रायज्लायथारनांगौमोन। बे आबा पलिअबो गैया। है मोनथियाहाय, आं जानला मोनला बुंबाय थानाङा आंखौ। हर आं फन। बेफोर जामोलायाव आंखौ दा खोख्लैसोखा। बे पलिअ फैबा रायज्लाय, जा सोरजों रायज्लाय। आं बेफोरखौ मिथिया दे, लासिं आं सोंलाबायनो हरनो हाया बेफोरखौ। आं मिथिया। थां, पलिअ फैबाथाय हर। मिथिया आं, सम गैया आंहा। आरो हरा आं बेफोरखौ सम थाबाबो। लासिं लाजिया फाजिया सोहरगोन नामा आं? हिनजाव नायहैनाया मा जाखो जोंहानि माबा जाया। आंबो बेफोरखौ रायज्लाय हाया। माइनाव, नों माबार जोंहानाव फैदो। आदाया हिनजाव गिदिरखौ लाबोफिननो नागिरदों। मा? नोंसोरथ' बुंदोंमोन माने हिनजाव गिदिरा थांबाय होननानै गाननानै अबेनिफ्राय फैफिनखो? बेफोरखौ रायज्लायनो सम गैया दा। नों खालि माबार फै। आं जोंहानि एड्रेस लकेसन गासैखौबो बे मबाइलजों हवाट्सएपआव हरगासिनो। माबार नों नुजाफैदो बेयाव। नङाब्ला नों आदाखौ मोननाय नंला। दे माबारै फै। साला खिन्थाहरबाय र' माइनावखौ। दा बियो फैखासिगोन। उफाय गैया आदा गुथाल, सरि। आं बेबायदि खालायनांगौ जाबाय।
आं मिथिगौ नों हाबिलाखौ मोजां मोनो हाबिलाखौ लाखिनो नागिरदों होननानै नाथाय मा खालायनो आं जुदि बेबायदि खालाया माइनाव बिफाया आंखौ जेलाव लानानै थांगोन बुंखादोंमोन गावनि फिसाजोखौ जुदि हाबा खालाया आंखौ जेलाव लांफिनगोन होननानै केस खालायफिनगोन होनना बुंखादोंमोन फिसाजोखौ बेबायदि बबि खालायनायनि आं बेबायदि खालायनो हाया आं आंनि लाइफखौ आं रिस्क लानानै बे बाजै हाबिलाखौ आं लाबोफिननो हाया न'आव बेखायनो आं खिन्थाहरबाय दा माइनावआ फैसिगोन आरो हाबिलाया थांनांसिगोन आइया बुंदों आदाजों हाबिलाजों रायज्लायफिनबाय होननानै होमब्लाथ' आरो फैफिनगोनानो जायखिजाया आंना बेनो आदाया माइनावखौ हाबा खालायनांगौ आरो आङो सेफलि थानो हानांगौ गुथालजों फैफिनबानो जागोन नामा बियो माब्लाबाबो गुथालनि जानो हाया गुथाला आंनिसो आंसो हाबा जागोन गुथालजों मा जाखौ आयै गुथालनि हिन्जाव गिदिरा फैफिनबायनो मा बेनिफ्राय फैफिनबाय माथो जादों मोजाङानोथ' जादों मोजां जादों आयै नों माबोरै बेबायदि बुंनो हागौ आं जायखौ मोजां मोनो आं जायजों हाबा जानो गोनां नों बिनि बेबायदि खोथा बुंदों माथो मोजाङानो बिनि हिन्जाव गिदिरा फैफिनदोंबा मोजाङानो सिदा सिथि खोथा नोंखौ सिखोमाबाय थाना लाब गैला मोनथिबाय बे गुथालनो आं नोंखौ हरनो एसेबो गोसो गैया बे गाविला जायगा गामियारि फुड जायगायाव जेबो फेसिलिटि गैया जेबो माबा गैया सुबिदा गैया बेफोरबायदि जायगायाव नोंखौ हाबा हरगोन आरो फारसेथिं बुंनो थांबा गैजारोङि भिखारिसो जोंफोरनि लेभेलाव एसेबो समाया बे हौवाजों थानालाय नों मा सान्ति मोननो आयै बे खोथाखौलाय आगोल माथो बुङामोन नोङो आगोल माथो बिदिनो हरनोमोन ना मानो बेबायदि जाखौ दे नोङो आगोलनि खोथाया गुबुनमोन आगोल नों बेंगि जादोंमोन बेंगि हिन्जावखौलाय सिख्लाखौलाय सोर लांगौमोन आगोलनि खोथाया गुबुनमोन दा नों बेंगि नामा आरो पापाया फ्लाइटनि टिकेट बुक खालामबाय नों गाबोन दिल्लीयाव थांगोन दिल्ली मानो थाङा आङो दिल्लीयाव थाङा नोङो सिमांफोरखौ बावगारजोब्बाय नामा नोंलाय माथो दिल्लीयाव थांना रिपर्टार मायबा रिपर्टनि मायबा फरायहैनो रिपर्टिं खालायनाय फरायहैनो मानो बेफोरखौ साननाया बावगारबाय नोङा बे सेंग्रानि थाखाय मानसिया मोननाय जोनोमावनो गावबावनि गोसो बायदि जा गोसो दङ बेखौ खालायनांगौ नोङो आगोलनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन दिल्लीयाव थाङो फरायहैगोन होननानै दा मा जाखौ गुथालजों हाबा जाब्ला जेबो मोननाय नङा नोङो खामानि मावनानै थैनांगोन नोङो रुवाथि जाना थाहैगोन बेयाव खामानि मावग्रा गामिनि लाइफ स्टाइलखौ मिथिया ना सानदों नामा जोंफोरबो थाफेरबाय गामियाव आं बेफोरखौ जेबो मिथिया आं गुथाल नांगौ आरो आङो गुथालमोननि गामियाव थांनो नागिरदों गुथाला आंनिसो माइनाव सिखिरियानो फन गायना खिन्थाहरदों बिनि हिन्जाव गिदिरा बेसेबा गाज्रि आंखौ माबार लिंहरदों नङाबा मोननाय नङा होनना बुंखादों बियो फैब्लाथाय आं थांसै नोंसोरखौ बारा दा होसै आं थांसै माइनाव ओंखारलांना खोथाया गाज्रि जागोन खिन्थु माइनाव आदा रनिना फना नांबाय बारहुंखा गैया फनानो नाङाखै आदानिया मा जाखोथाय होनबा आदाना फनानो मानो नाङाखैबा माब्लाबा आदाया बेबायदिनो खालायोना आं बेनिखायनो बारा थालोफ्लाङासै गैला थायाखै बि सानफ्रोमनिबो बायदि टेनसन लानाङा दे नोङो आदाया सोरनिबा लोगोफोरजों दं खोमा आरो आं ना दहाय खाथि खालानि दखानावबो सोंदोंमोन दहाय आं थांनायाव आदाखौ रावबो नुवाखै होननानैबो बुंदों गोबां लोगोफोरनावबो सोंदों आं आदाखौ नुवाखै होननानै बुंदों अबाव थाहैखो बेना आरो सभाब दङना हेबिट दङ लोंनानै गोलैना थानाय बेनिखायनो आइखौ बुंबाय आइयाबो जेबो थालखौनो होआखै आइया बुंदों आगोलनि बायदिनो सानफ्रोमनिबो बायदिया बबावबा गोलैना दं दे नोंसा बिदाया होननानै फनखौ दाननासो होदों आइया बेबायदिनो बुंखागोन आरो बुंनायालाय जेनेबा आरो मानसिफोरनावबो नों बेसेबां सोंहैनो खाथि खालाफोरनाव लाजिथावथावसो दा आइयाबो माथा गरम मोनलाय लांबाय बियो आदा रनिनि बेफोरबायदि आखलजों बेनिखायनो आं बुंदोंमोन साइकेट्रिस्टनियाव लां मा एसे मदद खालाय बेखौ जेनेबा गावाथ' गावबा गाव हेल्प खालामनो हालाना न'नि मानसिया साननांगोन न'नि मानसिफोरानो नोंबा आरो आंखौसो उल्था गाज्रि सानदोंना सानोबो मायबा होनब्लाबो जेनेबा नों आरो हारसिं बेसे सामलायख'नो दे आदा रनिखौ आदा रनिया जेनेबा सानफ्रोमबो बेबायदिनो खालायबाय थायो नों बेसे थाल लाबाय थानो नोंबो सेंग्रा मानसि नोंहाबो खामानि दङ औ हेलेना नों थारखौनो बुंमारदों आदाखौ डक्टराथ' फाहामनो हाखाला मेडिसिनजों बेखौ साइकेट्रिस्टनियावनो लांनांगोन बायदि मोनबाय आङो औ मानोना बेना लोंनायनिल' प्रब्लेम नङाना बियो डिप्रेसनावबो दङ मानसिया बेनिखायनो बेबायदि जाबाय थायो औ आंबो दासो बुजिदों बेबायदिनो खालायनांगोन आदाखौ रानिया उन्दुलांबाय दे सिरि ओंखाम उखैदोंमोन बियो ओंखामखौ मिक्साराव मारिनानै जाहोनायखाय मोजां मोनदों बियो मन'नोबो हादोंना ओंखाम उखैयाबाय बियो बेनिखायनो उन्दुलांखाबाय आबौआसो दा माब्ला फैयो नानि आइलाखिया गोबाव उन्दुनायबा हामगौमोन 2 घन्टासो उन्दुनायबा बिनि उनाव आरो गाबब्लाथाय आरो ओंखामखौ बेबायदिनो मिक्सार मारिना जाहोगोन र' आङो गाइखेर एसे होनानै सोर फन खालामदोंथाय हेलौ सोर रानि आं आब' हाबिला आब' नों माब्ला फैगोन रानि
प्रब्लेमाव फासिनानै दङ एसे गोबाव जानो हानाय दे नङाबा दिनै थांनो हायाब्लाबो नों जेन थेन रानिखौ लाखिथारस' दिनै आं गाबोन फुङावनो सहैथारगोन दिनै थांनो हायाबाबो अ नों मोजाङै दंना गैया माबा प्रब्लेमफोराव फासिदों नामा आब' दं दे आङो मोजां दंथ'यो जायखिजाया आङो हराव थांनो हायाबाबो गाबोन फुंसिम सहैथारगोन नों रानिखौल' नायथारदो दे औ जागोन दे गाबोन दिनै फैनो हायाबाबो गाबोन फुङाव फैथार माने रानिया गाबसैना आंदोबो थानो नागिरा ओंखाम जाहोदों आङो मिक्साराव मारिनानै आगै अनजिमा आं थांनानै गासैखौबो मोजाङै खिन्थाजोबगोन दे मा जादों मा मादों माने दा फनाव खिन्थाजोबनो हायाना आङो रानि एसे खस्थ' जासिगोन आरो रानि नोंना नों नायथारदो आरो दिनै सानसेखौ दे हराव खेबसे उन्दुब्ला 8थासो उन्दुब्ला बेयो टेनसन गैला दे आरो हरसे सारि मोनखाला बेयो फुङावसो सिरिखागोन खस्थ' जासिगोन दिनै नोंना जेनेबा हराव थांफ्लांनाय जायाबाबो आं फुङावनो 5थासोआव ओंखारलांगोन बेनिफ्राय आं सहैगोनानो 7थासोआव बारा गोजान नङाना बेनिफ्राय 2 घन्टासो लानो हानाय दे जागोन दे आब' दे रानि आं दोनथ'नोसै दे नों हामा मोननाङा गाज्रि मोननाङा दे जेबो खस्थ' जासिगोन आरो नोंहा मोना दे आब' दे उन्दुना दंबा रानिया उन्दुना दङ दे होमब्लालाय गुथाल हाबिला नों औ उन्दु दा सिखारसै मोजां मोनबाय एसे हाबिला नों आं बेसे गोजोनदों आं गोजोननाय मोनदों नोंखौ नुनानै आं सानदोंमोन आरो आं नोंखौ माब्लाबाबो नुफिननाय नङा होननानै हाबिला आंखौ निमाहा हो हाबिला आइ एम सरि आंखौ निमाहा हो आंनि गोरोन्थिनि थाखाय आं नोंखौ गोबां गाज्रि बेफोरखौ आं खालायदोंमोन आं नोंखौ बेबायदि आङो होखारहरदोंमोन आङो सानला मानला गाज्रि बुङै नोंखौ सैमा बायदि बाहायदोंमोन आंखौ निमाहा हो बेयो आंनि बयनिख्रुइबो गिदिर गोरोन्थिमोन आंखौ निमाहा हो प्लिज आंखौ निमाहा हो आं नोंनि आथिं हमगोन जा खालायनांगौ खालायगोन आंखौ निमाहा हो प्लिज आं नोंनि आथिं हमदों आं आखाइ हमदों आखाइ खबजोबदों आंखौ निमाहा हो प्लिज हाबिला आंखौ निमाहा हो गुथाल मानो बेबायदि बुंदों नोङो जाबाय जालांबाय आं बेफोरखौ सानबाय थायाखै आं बावगारबाय नों मोजाङै थाब्लानो आंनिबो मोजां नोंखौ अरायबो मोजां थानायखौनो आं लुबैयो खुसि थानायखौ थांनाय खोथाखौ दा गोसोखांसै आं बावगारबाय नोंबो बावगारदो नङा हाबिला आं मोनथिगौ नोंनि गोसोआव आंनि थाखाय दाबो मुगैनाय रागा दङ नों आंखौ निमाहा होआखै आं गोबां गिदिर गोरोन्थि मावदोंमोन जायनि थाखाय नों आंखौ निमाहा होनो हायाखै नङाब्ला नोङो खेबसेबाबो फैगौमोन आंनि न'आव नों आंखौ एसेबां मोजां मोनोमोन आं मोनथिगौ नों खेबसेबाबो फैगौमोन आंनि न'आव आंखौ खबर लानो आंखौ नङाबाबो नों मालायखौ जोंहानि न'नि मानसिखौ खबर लानोबाबो नोङो जोंहानाव खेबसेबाबो फैगौमोन आं मोनथिगौ नों आंखौ निमाहा होनो हायाखै नों आंखौ सैया नों आंखौ रागा जोबोरैनो दङ दाबो आंखौ निमाहा होआखै प्लिज आं बुंदों आंखौ निमाहा हो प्लिज आंनि गोरोन्थिनि निमाहा हो प्लिज आं नोंनि आथिं हमदों आंखौ निमाहा हो प्लिज गुथाल बेफोरखौ मा खालायदों नोङो अन्नानै बेफोरखौ दा खालायसै हमनाङा आंनि आथिं हामा एंगार नङा आंखौ निमाहा हो आं बेनिनो जयग' नोंनि आथिं हमनायनि जयग' आं नोंबायदि सिख्लाखौ आं बुजि मोनाखैमोन नोंबायदि लोगोरिखौ नों एसेबां अनोमोन आंखौ नाथाय आंनो नोंखौ फोथायनो हायाखैमोन आंनो नोंखौ गाज्रि सानफ्लांदोंमोन आंनिनो गोरोन्थि गोजा बेयाव नोंहा जेबो गोरोन्थि गैया आंनिनो दायमोन आंनो दायनिगिरिया बेनिखायनो साजाखौ आं मोननांगौ आं नोंनि आथिं हमगोन हामा आथिं हमनाङा बोरो बुं नों आंखौ निमाहा होबायना होआखै बुं नों जेब्लासिम आंखौ निमाहा होआ आं नोंनि आथिं हमबाय थागोन आं आथिं हमनायखौ एंगारा आं नों जेब्लासिम निमाहा होआ आं एंगारा आङो बुं आंखौ निमाहा होनो हागोन ना हाया नोङो बुं बे जोनोमाव नों जुदि आंखौ बे जोनोमाव निमाहा होनो हाया आं सान्थियै थांना थानो हानाय नङा आं बे जिउआव थांना थानो हानाय नङा सान्थियै अरायसमनि थाखाय आं नोंनि दायनिगिरि जानानै थागोन आरो आं बेबायदि थांनानै थानो हानाय नङा सुखुआव प्लिज अन्नानै आंखौ खेबसे सानजोफिन आंखौ निमाहा हो मानसियानो गोरोन्थि खालायो खेबसेल' नों साननानै नाय खेबसेल' नों साननानै नाय आंबो मानसिसो गोरोन्थि जाफ्लांबाय होननानै खेबसेल' आंनो सानसो प्लिज हाबिला प्लिज हाबिला आं नोंखौ दाबो आगोल जेसेबां मोजां मोनोमोन बेबायदिनो मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनना मोनला प्लिज बुंफिन आंनो फिननाय नांथारगौ आं नोंखौ दाबो मोजां मोनो हाबिला खेबसे आंनिथिं नायहरनाय प्लिज अन्नानै दे सिखारलाय नों मोजां जाग्रोनाय मानसिया नों दाबो खुंफिबाय थादों एसेबां
जों बेफोरखौ सानबाय थानाङा बेफोरबायदि समाव जागोन ना बेफोरलाय मोजां मोनलायनाय गाज्रि मोनलायनाय खोथा दे नों सिखारग्रोनाय बेडआव फैग्रो एसे रेस्ट लाग्रो मोजाङै नों आं रेस्ट लाया आं रेस्ट लाबानो उन्दुब्लानो नों खारखोमालांगोन आं मिन्थिगौ नंगौ ने नों गोरोन्थियावसो बेयाव फैफ्लांदों खोमा आरो नोङो दा ओंखारलांगोन नों खारखोमालांगोन आं मिन्थिगौ नों खारखोमालांखागोन नों आंखौ निमाहा होआखै नालाय आं उन्दुबानो नों गैया जालांखागोन आं बेयाव रेस्ट लाबानो नोङो थाथ' होननानै ओंखारलांखागोन नोङो फैफिनखाला नोङो थाङा आङो माने दिनै नों उन्दुनानै आं थांथ'वा दे नों मानो गिदों ओहो आं रेस्टबो लाया आं उन्दुआबो आं नोंनि आखाइखौ एंगारा नों एंगारबानो ओंखारलांगोन बे जायगानिफ्राय आंनो नाङा आं एंगारा नोंखौ एसेबां मोजां मोनो नों आंखौ दाबो मानोथो नागिराखैमोन होनब्लालाय आंखौलाय नागिराखै फाग्लि आं नोंखौ बेसेबां नागिरदों फाग्लाफोर बायदिनो मोनथिबाय बेसे नागिरदों आङो अबाव नागिराखै दाबो नोङो सोंनाय लामा जायगा नोंनि फट'बो लागायनानै दोननाय दङ जेसेबां नागिरदों आङो एरियानि खाथि खालानि बयबो मानसियानो मिन्थिगौ आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नोंखौ फिसिदों मानसि आं गिनाय मोनो बेबायदिब्ला देलाय सिखारलाय नोङो बेडआव रेस्ट लाग्रोनाय देलाय थाथों आङो कफिनो थैलांदों आङो नोंलाय आंखौ खेरखोनो खायाबालाय दालाय थांनोसो जाबाय थादों नोङो आंखौ रेस्ट लाफ्ला बुंबाय थादों एसेबां आंखौ कफिनायखौ खेर खालायदोंब्लालाय मानोथो थांनाय खोथा सानदों नोङो कफिजों आङो थैलांदों दे अबाव थांगोन होनदों दे आं नोंखौ रेस्ट लानो थिनदों देलाय बेडआव फैलाय बिसिनायाव फै आंखौ फोथाय आरो नोङो फैलाय बुंलाय नों आंखौ गारना थांफिनला होननानै आंखौ निमाहा होबाय होननानै बुंलाय आंनि मेगनाव मेगन होननानै बुंलाय थाङा दे आं नोंखौ निमाहा होबाय आं नोंखौ माब्लाबानो निमाहा होबाय मिथिबाय नंगौ प्रमिस थार बुंदों ना नोङो आंखौ निमाहा होबाय होननानै नंगौना प्रमिस ना थारमार बेयो औ जाम्बालाय आं नोंखौ माब्लाबानो निमाहा होखाबाय जा खुन्द्रिलै खोनसारि गाबसुलि गथ'आ दा फुस उन्दुनो फैदों बेयाव जोंफोरनि लाइफखौ साला खायसे खालायजोबनानै बे बिमायाबो फैयानो दिनै जोंफोरखौ रुवाथि मोन्दों आंनि न'खरखौ धरमसाला अनादालय मोन्दों आंनि फिसाखौ रुवाथि मोन्दों नों बिसोरखौ नायबाय थादों आरो नों बे गथ'खौ गाबबो जुदि नोंनि बिमाया सफैया गाबबोनो आं नोंखौ गारना फैगोन आङो जाबोरावनो जा दुब्लियावनो जा अबेबा दैमायावनो जा गारना फैगोन आं नोंखौ आरामसे बेयाव दोखो उन्दुदों अबेनि साला फाफिनि सुनिग्रह नांनाय फिसाफोर बेफोरो आंनि जोंहानि न'आव फैनानै मोजां बिसनायाव बिल्डिङाव उन्दुनो फैदों सालि खाफाल मोन्दों बेयाव बेफोरबायदि खाफाल मोननो बेसे खाफाल नांगौ आरो आंनि न'आव फैनानै बेफोरबायदि खाफालखौ नोंसोर आजमायनो फैदों आंनि खाफालखौ लानो फैदों नोंसोरो आंनिसो न' बियो आंनिसो बिसना जोंहानिसो न' आंनि न'आव फैना बेबायदि आरामसे उन्दुलाय जालाय नोंसोर मोनगोन सानदों मोनथारा बिमायाबो फैथो बिमा फिसा सानैखौबो होखारहरथारसिगोन आङो होखारहरथारगोनहाय फासे एसेला खामानिफोर मावना होयोना रुवाथिबो मोना नङाब्ला बिमा फिसा माब्लाबानो होखारहरसिगौ आङो साला न'खौबो गारना थांनो हाथ'यै अबस्थायाव जानानै दङ गारनाबो थांनो हाया धोन सम्पति बुंफबना दङ माबायदि गारना थांनो अबावबा खामानि मावग्रा मानसि मोननायब्ला बिमा फिसा एक जोनानै होखारहरसिगोन आङो जोगालानै साला उन्दु सालि फाफि गथ'आ नाया मानो हंख्रावलानाय उन्दै गथ'आनो महारानि बायदि उन्दुदों मेगनसो साजोब्बाय आं नोम्माया फैयाबा गाबोन गारहरसिगोनसो आं नोंखौ दैमायाव थांनानै साला डास्टबिनाव गारना फैगोन आं नोंखौ दुब्लि गोरानाव दे साहाया माबार लोंदो गोबां खामानि दङ आंहा कापखौ सुनांगौ थोरसि दंसोयो हराव गोजांनाय मोनसोयो दाना बना दाना दोन अरा सायनो नांगौ दिनै दानगोन गाबोन दानगोन होननानै नोंबो बनखौनो दाननो रोंला बन दानो सम गैथ'ला आंहा हस्पिटालाव थांनो नागिरदों आङो हस्पिटालावलाय मानो थांनो जालायखौ बिसोरलाय फैसिगोनानो माथो गुसाला माथो एसे हामबायानो मानो थांबावनांगौ न'आव फैब्लासो खबर लानो थांबा जाया नामा आरो हस्पिटालाव थांबावनांगौ नामा हाबिला दंफैयो नों हस्पिटालाव बेखौ लोगो हमनांगोन मा हाबिला फैदों हस्पिटालाव ए लाजि गैया दासो फैबाय जायखियानो जाया मानो बिदि फैदों दा नांज्लाय खमलायनाय आगोलनि खोथाफोरखौ बावगारनानै मोजाङै आरो गोदानै संसार जाफिनबानो जासिगौ आरो माथो माने हाबा बेलाय मानो हाबा खालायबावनो बेलाय हाबिलाखौलाय मालाय माथो गुवाहाटिनि सिख्ला नायदोंनो माथो फिक्स जाखाबायनो माथो हाबा खालायगोननो धोनिथारनो माथो बेसेबा बेखौसो लाबोसिगोननो माथो गुथालालाय बे हाबिलालाय अबाव गेजेराव फैबानो जागोन नामा दा जायखियानो जाया मानो बिसोरनि खोथा मा खालायो मा मायो दा आं थांना फैनोसै
बिखौनो माखौबा लोगो हमनो थांलायनांगौ नोंखौ एसेबां मोजां मोनोबा बिमायनि न'सिम फैनो हाया नोंसो थांनांगौ बेखौ होसोनानै हाबिलाखौ हो बि फैनो हाया नोंलाय माथो बिमायासो खां खां भागिनागा हले खबरानो गैया एसेबां हस्पिटालसिम फैदोंब्ला नोंसिमबो फैनो हाया नोंनि न'सिमबो बरायना लाबोनांगौ बिखौ नो कापफोरा सुइथां गावबागाव खामानि मावहैथां बेफोरखौ बारा माथा मारिबाय थानाङा नोंहा थांसै आं थां बेबायदिनो बुंखागोन नोंलाय पापिस्ट' बे दानसोरांखौ आं एसेबो फोथायनो हाया आरो बे फैसायावसो नांथाबगासिनो बे माबा मोनसे प्रब्लेमस खालायगोन नामा बियो आंखौ आंनिबा जि जाबाय बे दानसोरांखौबो बिसोरजोंनो एखे फबना दोननायसो हामसिगोन खोमा नाथाय फबनोबोथ' हाखर जावनो नांगोन 3 मानसिनि हाखर गोथै फबनो थाखाय आं हारसिं जावनो हाया आरो गुबुन जायगानिफ्रायबो मानसि लिंना लाबोनो हाया सोरनिबा खुगानिफ्राय माबा मोनसेफोर गोरोन्थियावनो ओंखारबा बिराद गिदिर प्रब्लेम जागोन आंना सिगाङावनो हाखरखौ जावग्रोना लानोसै बिनिफ्राय साफा 3खौबो बे हाखर मोनसेयावनो फबना दोनजोबगोन साला औ बेबायदिनो खालामसै हाखरखौ दा अबाव जावनाया हामगोन नों औ आं दाखोर थै सालि थै आंखौ फबनो फैदों नोङो हो आंखौ फबनाया आंखौ बे संसारनिफ्राय खोमोरनाया एसेबांबो गोरलै नङा दानिया नोंखौसो फबना दोनसिगोन आङो मजा आंनि प्लेनिंआ साक्सेस साला फिसाजोआबो गैला बिमायाबो गैला रावबो गैला बे न'आ आंनि जासिगोन गासैबो धोन सम्पति गासैबो बे न'आ मावरिया जाबाय रावबो गैलिया आंसो दानिया बे न'नि बिगोमा एक्चुवेलि आं नोंखौ बुथारनो होनना सानाखैमोन नाथाय नोंनि साननायानो गाज्रिबा नोंनिख्रुइ आं आरो बांसिनसो गाज्रिबाव नाथाय थेवबो आं नोंखौ बुथारनो होनना सानाखैमोन आं सानदोंमोन बुथारनानै मोननाय फैसाखौ लाना आं खारगोन साननैसो थानानै बा बेयाव थागोन माबा मोनसे खालायगोन होनना नाथाय नों दि आंखौसो बुथारनो सानबाय नों आरो आंनि सायाव थांनो हायो नामा सोर दाखोरसेयाव सोरबा जानो हायो नामा दाखोर इज दाखोर